ఏ క్రెడిట్ వచ్చినా రాని నా చేతిలో ఉండాలి. గుడ్ అయినా బ్యాడ్. So hey guys, welcome back again. Godaन मोनसे भिडिअ गासैखौबो बराय हरनाय जाफिनलायबाय. So मुंदांखा फावखुंगुर मा होनो आलु अर्जुन. So पुष्पा 2 नि आलु अर्जुन एक्टर ओरैबायदि माने फेमास आरोना बयबो सिनायो. So बिथांखौ हायद्राबादनि पुलिसा एरेस्ट खालामदो. माने एरेस्ट खालामदो बुंब्ला माने पुष्पा 2 आव जितुनोखि माने हिनजावसा माने बे हिनजावसाया माने जिउ खहा जादोंमोन. बे हिनजावसानि आरोना. So बेनिखायनो हायद्राबादनि पुलिसा माने बेखौ एरेस्ट खालामदो. So भिडिअखौ नाय आं बारा गोबाव बुंफिबाय थाला आरोना. సార్ మీరు ఏం ఆర్డర్ చేస్తారు? ఏం ఆర్డర్ చేయలేదు. ఎందుకంటే అర్థం మార్చుకుంటారు. బయట ఒక మనిషి పంపించాలంటే సార్ నాకు తీసుకెళ్తాం తప్పలేదు, వెళ్తాం తప్పలేదు కాదు, దాంట్లో తప్పలేదు. అది బెడ్రూమ్ బయటకు వచ్చి బెడ్రూమ్ నుంచి వెళ్ళిపోతాం తీసుకుని స్కూల్ నుంచి కంప్లీట్ చేశారు. అది ఇది మీకు తప్పకుండా చెప్తున్నా, ఇది మంచి విషయం కాదు. ఏ క్రెడిట్ వచ్చినా రాని నా చేతిలో ఉండాలి. గుడ్ అయినా బ్యాడ్. बेनि गेजेरावनो दाख्लैबावैसो जोंनि बर' सिख्लानि जितुनिखि भाइरेल जादोंमोन 20K फाननायनि. स' बिथाङा जायफोरनि माने नाम लादोंमोन एबा मुं लादोंमोन आरोना बिथांमोना नङा होननानै माने बे भिडिअनि गेजेरजों माने फोरमायदो. स' नोंथांमोना नाय अब्ला बुजिगोन आरोना. खुलुमबाय लोगोफोर, आंनि नेमा अनजुलि बर'. नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दाखालि बावैसो भाइरेल जाबाय थानाय भिडिअखौ. आरो आं बे भिडिअआव जायफोर मानसिनि नेम लादोंमोन बिसोरा जेबो दाय गैया. आरो आं मोनसे खोथा बुंनो सानो, बे आङो मुसलपुरनि दिब्या होननाय सासे सिख्लानि नेम लादोंमोन, मोजां मोननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बे मुसलपुरनि नङा गुबुन जायगानिसो. नोंथांमोना बेखौनो बे मुसलपुरनि दिब्याखौ गोरोन्थि सानगासिनो, गाज्रि लाइननि होननानै. माने बे बिदि नङा, आंनि बाथ्रा बुंनायावसो गोरोन्थि जाफ्लांबाय. आं जाय दिब्याखौ सिनाय हागौ बे दिब्याया गुबुन जायगानिसो. आरो बे दिब्याया मुसलपुरनि दिब्या होननाया मानसिफोरनाव आंखौ सोंहरगासिनो. ओमफ्राय आं खोनानाय मोनदों बे दिब्याया आंखौ सोंहरदों होननानै. ओमफ्राय आं बे दिब्यानाव जिहेतु मुसलपुरनि दिब्या होननाय दङ बेनाव आं निमाहा बियो, सरि दिब्या नों आंखौ निमाहा होबानो जाबाय.
बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया आरो रायजोफोराबो जेबो साननाङा आरोना बेनि जेबो गोरोन्थि गैया आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय निमाहा होबानो जाबाय